हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननै बर'नि गोदान सर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ B.B.a प्रडाक्शन चेनेलनिफ्राय बिथांमोनहा टगाइसुलि गार्लफ्रेन्ड सर्ट फिल्मनि भिडिअ'खौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मिउजिक भिडिअ' आरो सर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैयो। बे भिडिअ'नि गेजेरजों बिथांमोनहा थगायनाय आरो गारलायनाया बोरै जायो आरो गार्लफ्रेन्डजों बोरै थगायजादों नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायहैबा बुजिगोन। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। नैथियाव दङ गावरेमा अफिसियेल ब्लग चेनेलनिफ्राय बिथांमोनहा जोलै गाज्रि थामथि खोन्दोखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा कमेडि सर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैयो। बे भिडिअ'नि गेजेरजों बिथांमोनहा बयनिबो गोसोखौ मिनिहोनो हानाय, नायोब्ला मिनिना उदै सानाय कमेडि भिडिअ' लानानै फैदों। बिथांमोननि भिडिअ'फोरा बाख्नायजाथाव। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां कमेडि भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान सर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।